जों लाइमोनफोरनि थाखाय इसोरखौ हामबाय होनायनि बियो मोनसे बिसेस दिन आथिखालाव जोङो गासैबो मण्डली आरो फेल'शिपफ्राव थेंक्स गिभिं डे प्रग्राम खालामनायखौ जों नुनो मोनो आरो बिनि गेजेरजों जों बयबो मोनदांनो हादों दे आथिखालाव जोंनि मण्डली फेल'शिपफ्रा इसोरखौ हामबाय होनाय फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बोर आशीर्बादफोरखौ मोनगासिनो दङ जौबोगासिनो दङ जोंनि नखरफ्रा दाखांगासिनो दङ दा बेनिखायनो दिनैनि दिनावबो बे लाइमोनफोरनि हामबाय होनाय साननि गेजेरजों फै जोङो दसे सम जोङो इसोरनि रावखौ जोङो सोलोंनि आयदा हिसाबै आङो बुंनो आखायाव लादों गिभ थेंक्स टु गड फर हिज इनडेसक्राइबेबल गिफ्ट बिनि सायाव आङो इसोरनि रावखौ बुंगोन बाइबेल सिरियाव होनाय दङ 2 करिन्थियानि लिरनाय 9:12 आयदायाव दङ गिभ थेंक्स टु गड for his indescribable gift बर' रावाव बेबायदि बुंजागोन सानस'नो हायै बिनि दाननि थाखाय इसोरखौ हामबाय होदो जोङो बे समाव बाइबेल सिरि फरायनि 2 करिन्थियानि लिरनाय 9:12 इसोरनि ओरैनो होनाय दाननि थाखाय बियो हामबाय होजाथों इंराजियाव बेबायदि बुंदों Thanks be to God for his indescribable gift. इंराजियावहाय indescribable gift बे मिनिङा बिराद गुवार indescribable होननाया एकदमबारे जोङो जायखौ बुंस'नो हाया जायखौ जोङो बिजिरस'नो हाया बे बाथ्राखौहाय जोंनो मिथिहोनाय जादों दा बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों जोङो सोलोंगोन जोंनि जिबनाव जोंनि थांनानै थानायाव इसोरा जोंनोहाय सानस'नो हायै माबायदि बोर आशीर्बादखौ बियो जोंनो होखो जायखौ लानानै दिनै जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ दा बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां गुसुङै आरज खालामनि थारैनो संसाराव थांनानै थानाय समाव साफ्रोमबो मानसिया इसोरनिफ्राय बोर आशीर्बाद मोननानै जौगालांनायखौ लुबैयो जों गाहाय जानायखौ जों लुबैया संसाराव थांनानै थानाय समाव माबा मोनसे थांखि लानानै जौगालांनो थाखायसो जों प्लान खालामो आरो जोंनि बे प्लानआ जोंनि जिबनाव जाफुंसारनो थाखाय जोङो जौगालांनो थाखाय बिनि हेफाजाबखौ जों इसोरनियाव नागिरो बिनि आश्रयखौ जों जिसु ख्रीष्टनियाव नागिरो जेरै जोंनि फेमिलि डेभेलपमेन्टनि थाखाय जों सिन्था खालामो इसोर आंनि नखरखौबो नोङो दाखांदो आंनि नखरखौबो नोङो फोजौदो जों इसोरनियाव भरसा लाखियो आरो बेबायदिनो जोङो सोलोंथाइखौ मोनखांनायनि उनावहाय थांनानै थानायनि मोनसे मोजां बेबस्थानि थाखाय जों गभर्नमेन्ट जब नागिरो इसोर थांनानै थानायनि थाखाय आंनो माबा मोनसे राहा खालामनानै होदो सुबिदा खालामनानै होदो साखरि बाख्रिफोर आंनो जगायनानै होदो इसोरनियावनो जों आश्रय नागिरो आरो बिनि अनगायैबो जोङो बिजनेस खालामनायाव डेभेलप जानो थाखाय मोनसे गोजौ लामाजों दैखोलांजानो थाखाय जों इसोरनियाव भरसा खालामो बेबायदिनो जोंनि नखरफ्राव जोंनि बेक्तिगत जिबनफ्राव जोङो गुबुन गुबुन थांखि प्लान बे गासैखौबो लानानै जोङो इसोरनियाव जोङो भरसा लाखियो इसोरनि हेफाजाब जों नागिरो इसोरनि ब्लेसिंसखौ जोंनि जिबनाव नागिरो जायखौ मोनोब्ला जों जौगालांनो हायो नाथाय दिनैनि दिनावहाय गोबां समायावहाय जोङो इसोरनि बोर आशीर्बादखौ मोननायनि उनावहाय जोङो बिखौ हामबाय होनो बावनानै दङ नामा जोङो बिखौ हामबाय होनो थाखाय जोङो बावगारदों नामा मानोना बाइबेलाव बुंदों 1 थेसलनियानि 1 अध्याय 18 पनावहाय लागारबो इसोरखौ हामबाय होदो लागारबो होननाया अरायबो होननाय जादों सामफ्रोमबो अरायबो लागारबो गासैबो बिषयाव इसोरखौ हामबाय होदो गासैबो बिषय होननानै बुङोब्लालाय माथो दंबावो जाब्लाबो लोंब्लाबो दुखु दाहा जाब्लाबो रंजाब्लाबो गासैबो बिषयखौ लानानै इसोरखौ हामबाय होदो होननानै बाइबेला जोंनोहाय मिथिहोनाय जादों आरो बे हामबाय होनायखौनो इसोरा जोंनियावहाय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों आसा खालामदों दा बेनिखायनो जोङो एग्जाम्पल हिसाबै जोङो बुंनि माब्लाबा समावहाय सासे बेक्तिया गेदेर खैफोदाव गोग्लैनानै दङब्ला बिनो माबा मोनसे हेफाजाबनि गोनांथि जानानै दङ जाय हेफाजाबखौ मोनोब्लासो बियो बे खैफोदनिफ्राय बियो उथ्रिसारनो हागोन गाखांनो हागोन उदांस्रिखौ मोननो हागोन
बेबायदि हेल्पलेस जानायावहाय खैफोदनाव गोग्लैनानै थानाय समावहाय जेब्ला सासे व्यक्तिया बिनि अलखदखौ नुनानै बिनि खैफोदनाव गोग्लैनानै थानायखौ नुनानै बियो मोनदांबाय बिनो हेफाजाबनि गोनांथि दङ बियो बोखांजानायनि गोनांथि दङ बेनिखायनो आङो बिथांनि सायाव अनखांनायनि गेजेरजों बै खैफोदनिफ्राय आङो बेखौ हेफाजाब होनायनि गेजेरजों बोखांबाय आंनि गेजेरजों बियो उदां जाबाय रैखाथि मोननो हाबाय गहोजानायखौ मोनबाय नाथाय माखासे समनि उनाव बे व्यक्तिया आंखौहाय फंसेसो बाथ्रानि गेजेरजोंबो हामबाय होनाब्ला हेफाजाब होग्रा व्यक्तिया माबायदि मोनगोन एसेबां खैफोदनि समावहाय आं बेखौ हेफाजाब होबाय एसेबां खैफोदनि समाव आं बेखौ बोखांबाय फंसेबो बाथ्राजों बियो आंखौ हामबाय होआखिसै माबायदि आखुनि मानसि बेलाय जोङो सानफुनांनो हागौ दा बेनिखायनो आं सान्दों दिनै जोंनि इसोराबो बिनि मोननाय बोर आशीर्बादनि थाखाय जि समाव जोङो बिखौ हामबाय होनांगौ बे समाव हामबाय होआब्ला बियो दुखु मोनगोन नामा जोङो सिन्था खालामनांगोन मोनसे समाव बेबायदि जाथाय जादों जेब्ला आङो सालम बाइबेल कलेजाव दङमोन आंनि सासे लोगोजों आंजों जोङो धालिगाव स्टेट बेंकआवहाय मोनसे फिसा खामानिनि थाखाय जोङो थांदोंमोन जोङो थांनानै बेंटलाव बास गाखोदों बे एसे दैज्लांनि सममोन अखाया एसे हादोंमोन बासनि ड्राइभारा नेबाय थादों पेसेन्जारा माब्ला बुंगोन बासावहाय पेसेन्जारा बुङोब्लासो बिसोरो खारो नालाय नेबाय थादों दाने मानसिफ्रा फैदों गाखोदों जोंबो बे बासावनो गाखोनानै थादों आरो जेब्ला बासा खारनोसै बिनि एसे सिगां सासे एसामिस सेंग्राया मोनसे मानि पार्स मोनदों बियो बे मानि पार्सआ ओरैबायदि मोनसे फुराना बेयो मोनसे मानि पार्स बेखौ खननायनि उनाव मानसिफ्रादि सानगोन बेयाव गोबां फैसा दं बेखौ माब्लाबाबो साननाय नङा दा बेनिखायनो बिबो बेबायदिनो हयथ' सानदोंमोन जानांगौ बेनिखायनो बासनि सिङाव थानाय पेसेन्जारफोरखौ बियो नायनानै सोंदों सोरनिबा मानि पार्स गदों नामा सोरनिबा मानि बेग गनानै दं नामा कुइसन खालामदों रावबो मालिक जायाखै बोरायथार बेंकआनो सोर आंनि होननानै बुंनाय बेखौलाय रावबो मालिक जायाखै दा मालिक जायिनि एसे सिगाङाव गाखोनाय सासे एसामिस सेंग्रानो बियो जासिबाय नोंनो लादो न' बेबो लाया इसेबां मानि बेगखौहाय बोरायखौ आं मा खालामनाय मा दं बेयावलाय बेयाव जेबो गैया लाजिसिंसि आं बेखौ लायाखै बेबो दाने मा दंमारो बेयावहाय मा दंमारो जेब्ला बियो खुलिनानै नायबाय गोबां फैसा दं बेयावहाय गोदोनि न'ना गोजामोन थावजेना ओमफ्राय फास्स'आ गुमु गुमुमोन खेवनानै नायबाय गोबां एमाउन्टनि फैसा दङ दाने बे सेंग्रायाबो दाने बे फैसाखौ लानो हाला जों बयबो नुजोब्बाय बासनि सिङाव थानाय मानसिफ्रानो बेखौ नुजोब्बाय बेबो लानो हाला दाने लास्टनिफ्रायसो सासे व्यक्तिया जाया बेंटलाव दखान होयो मुलिबो फानोमोन बियो आयै बे मानि बेंकआ आंनिसो गोबां फैसा दङबो गैयालाबो 50,000नि दखाननि माल लायनोसो बियो ओंखारदों बियो आंनिसो आंनो लाबोदो आयै बेयावनि फैसाखौ बख'नानै लाबाय होनदां बेबायदि बुंबाय बियो जेब्ला बे बाथ्राखौ बुंदों बिजों आरो आंजों जों रायलायदों माबायदि आखुनि हिन्जाव बेलाय माबायदि आखुनि मानसि बेलाय बे मानसिया सोंबायामोनब्ला खेवनानै नायामोनब्ला खनामोनब्ला नोंनि 50,000 फैसाया बेयावनो थालांबायमोन नाथाय बेखौ मोननानै होनायनि उनावबो आंनि फैसाखौ बख'नानै लाबाय होनदां मा भाषा जाखो बेलाय जों सिन्था खालामदों हामबाय होनायनि अनगायै सिखाव हमनाया बिनि थाखाय मोजां जायाखिसै जों सिन्था खालामदों दा बेनिखायनो जोङो बेबायदि सिन्था खालामनायनि गेजेरजों जोङो मोनदांदों माब्लाबा समाव जोङो सानस'नो हायै इसोरनि बोर आशीर्बादखौ मोननायनि उनाव जोङो बेखौ हामबाय होआब्ला बियो माबायदि फिल खालामगोन इसोरालाय जोंनि सायावहाय दा जिसु ख्रिस्ट'आबोदि हामबाय होनायखौ मानसिफोरनिफ्राय लुबैयो जोङो बेखौ बाइबेलाव जोङो रोखायै नुनो मोनो जेब्ला जोङो लुकनि लिरनाय 17 अध्याय 11निफ्राय 19 पदसिमाव फरायगोन बेयाव मोनसे जाथाय दङ सानसेखालि जिसु ख्रिस्ट'आ बियो मोनसे जायगायाव थांदों सिगांनि समाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव दङमोन बियो गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै बियो प्रसार खालामोमोन थिग बेबादिनो बे समावबो जिसु ख्रिस्ट'आ मोनसे जायगायाव थांदोंमोन बेबायदिनो थांबाय थानाय समावहाय 10 जन खुरिया रगजों हमजानाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नुहुरनानै गाबज्रिहरदों ओइ जिसु जोंखौ अनखांदो जिसु नोङो जोंखौ अनखांदो जाय खुरिया रगजों हमजानायफ्रा बिसोरो बयकट खालामनानै दोनजादोंमोन गामिनि आन्दो बबेबा मोनसे गुबुन जायगायावहाय दोनजादोंमोन
दुखुजों बिसोरो सैनांदोंमोन बेमार आजारजों बिसोरो सैनांदोंमोन बिथांमोनाबो मोजां जानो लुबैनायनि निस्सय गोसोआव साननाय दङ सोखाजानायखौ मोननो लुबैनाया बिथांमोननि जिबनावबो जायगा मोनदों बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ नुहुरनाय लोगो लोगो बुंदों ओइ जिसु जोंखौ अनखांदो जेब्ला जिसु ख्रिस्टआ बिसोरनि गाबज्रिनायखौ खोनाबाय निस्सय बिनि गोसोआव अनखांनाय फैदों बे समाव जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ बुंदों नोंसोरो दानो थांदो गाव गावखौ दौरिफोरनो दिन्थिहैदो जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंदों जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे हुकुमखौ होदों बै 10 जन खुरिया रगजों हमजानाय मानसिफ्रा ओंखारनानै थांदों गाव गावखौ दौरिफोरनो दिन्थिनो थाखायहाय जेब्ला बिसोरो थाबायलांबाय थादों बिसोरनि खुरिया रग हमजानाय बेमारफ्रा लामायावनो सोखालांजादों जेब्ला थांबाय थानाय समावहाय सोखालांजानायखौ बिसोरो मोनदांदों बिसोरनि 10 जननि गेजेराव सासे व्यक्तिया गिदिंनानै फैफिनदों बाख्नायै बाख्नायै इसोरनि मुङाव मेथाइ रोजाबबोदों जिसुनि खाथियाव फैदों गुग्रुबनानै जिसु ख्रिस्टखौ खुलुमफैनानै हामबाय होदों बे समाव जिसु ख्रिस्टआ सोंदों नोंसोरो 10 जन नङामोन खोमा 10 जनबो सोखाजायाखैमोन खोमा 9 जनालाय बहाथो थांखो जिसु ख्रिस्टनि बे कुइसन खालामनायनि गेजेरजों जों बुजिनो हायो जों फिल खालामनो हायो मानोथो सोंदों बेलाय बियो मिथिखागौ बिसोरो सोखाजाबाय होननानै नाथाय सासे मानसिया फैफिननानै मानो हामबाय होफैखो 9 जना मानो हायाखिसै बोरो बिसोरलाय बिसोरो सोखाजायाखै नामा जिसु ख्रिस्टआ बेबायदि कुइसन खालामदों अब्ला बे बाथ्रानि गेजेरजों जोङो बुजिनो हादों निस्सय जिसु ख्रिस्टआबो गावनि सोखाजानायखौ टेस्टिफाइ होजानो लुबैदोंमोन हयथ' मिथिहोजानो लुबैदोंमोन हामबाय होनायखौ बियो मोननो लुबैदोंमोन बिनिखायनो बे कुइसनखौ बियो खालामदों दा बिनिखायनो इसोरा जोंनि सायाव एसेग्राब गाहाम मावबाय जोंनि थाखाय एसेबां बोर आशीर्बाद लाबोबाय जोंनि थाखाय जौगानाय लाबोबाय बिनिखायनो जोङो इसोरखौ हामबाय होनायाव जोङो बावनो नाङा दा बिनिखायनो जोङो बाइबेलाव नायनि जोङो मानो इसोरखौ हामबाय होनांगौ एक इतिहासनि लिरनाय 16 अध्याय 34 खौ जोङो फरायनि एक इतिहासनि लिरनाय 16 अध्याय 39 बेबादि बुंदों फोरबुखौ हामबाय होदो मानोना बियो गाहाम मावग्रा बिनि अननाया जोबनो गैया फोरबुखौ हामबाय होदो बियो गाहाम मावग्रा बिनि अननाया जोबनो गैया सोरनि सायाव जोंनि सायाव सोरनि जिबनाव जोंनि जिबनाव सोरनि नखराव जोंनि नखराव बिनि अननाया जोबनो गैया दा बेनिखायनो इसोरखौ हामबाय होदो होननानै बुंदों इंराजियाव बेबायदि बुंदों अ गिव थेंक्स टु द लर्ड फर हि इज गुड हिज मार्सि एन्डुर फर एभार होननानै बुंदों अरायबो थायो बिनि अननाया जोंनि जिबनाव दा बेनिखायनो इसोरा जोंनि थांनानै थानायाव जोंनि संसार जानायाव जोंनि नखरखौ दाखांनायाव बे बोसोरसे मानिनि गेजेराव बेसेबां अनबोखो बियो गावनि अननायजों जोंखौ माबायदि खांबोखो जोंखौ माबायदि जोथोन लाबोखो जोंखौ माबायदि रैखाथि होबोखो बे गासैखौबो नायबिजिरनायनि गेजेरजों बे गासैखौबो जोंनि जिबनाव मोनदांनायनि गेजेरजों जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ जों हामबाय होनो नांगौ मानोना इसोरनि अननाया जोंनि थाखाय बियो फर एभार जोबनो गैया सिमा गैया जोबहैनायनिबो बियो अनजिमा गैया दा बेनिखायनो इसोरा जोंनियाव अननायखौ लाबोबाय जोंनि जिबनाव रैखाथि लाबोबाय जोंनि जिबनाव दैदेननायखौ लाबोबाय जों इसोरखौ हामबाय होनो गोनां जेब्ला जोंनि मेगनफोरखौ संसारनि फारसे जों नायो जेब्ला जोङो ससियेल मिडियाफ्राव फैयो दिनैनो मयबा एक्सिडेन्ट जानानै थैदों मयबा किडनेप जादों मयबा सोरजोंबा बुथार जादों बावैसो तुर्की सिरियायाव गेदेर बांग्रि मावनानै थांबाय गोबां मानसि हाजार 38,000निख्रुइबो बांसिन एभाब मानसिफ्रा थैबाय नाथाय इसोरा जोंखौ बेबायदि खैफोदाव खोख्लैयाखै इसोरा जोंखौ बेबायदि एक्सिडेन्ट जानायाव जोंखौ खोख्लैयाखै अबथिरा जिउ गारनांनायखौ जोंनि जिबनाव इसोरा लाबोआखै बेनिखायनो इसोरनि बे गेदेर अननायखौ मोननायखाय दिनै जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ इसोरखौ जों हामबाय होनो नांगौ आरो बुंबावदों गासै इसोरनि बोरनि थाखाय जों इसोरखौ जों हामबाय होनांगौ मानोना जोंनि आयदाया दिनैनि आयदाया जोंखौ बुंदोंमोन गिभ थेंक्स टु गड फर हिज इनडेसक्राइबेबल गिफ्ट सानस'नो हायै बिजिरस'नो हायै जोंनि जिबनाव बिनि आशीर्बादखौ लाबोनायनि थाखाय जोंनि जिबनाव बिनि दानखौ लाबोनायनि थाखाय जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ
दिनै जोंनि न'खरफ्राव इसोरा थांनानै थानायनि राहा होबाय मावै दाङै जानो थाखाय जोंनोहाय मोजां देहा मोजां साइस्थ' इसोरा जोंनो होबाय बिजनेस खालामनो थाखाय जोंनो मोजां गियानफोर होबाय माबा मोनसे थांनानै थानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय इसोरा जोंनो मोजां बेबायदिनो थासारिफोरखौ जोंनो होबाय इसोरनि बे गासैबो होनायफोरनि गेजेरजों जेरै जों जौगाबोनो हादों बेनिखायनो बे गासै इसोरनि ब्लेसिंसखौ जोंनि न'खराव नागिरनानै जोंनि जिबनाव नागिरनानै जोङो बेखौहाय हामबाय होनो जोङो नांगौ मानोना बाइबेला बुंदों गासैबो जौगानाय आरो धोन सम्पतिफ्रा इसोरनिफ्रायनो फैयो होननानै बुंदों एक इतिहासनि लिरनाय 29 अध्याय 12निफ्राय 13 पदसिमखौ जों फरायनि गासै धोन आरो सम्पतिया नोंनिफ्रायनो फैयो नोङो गावनि जर आरो बोलोजों गासैखौबो सासन खालामो आरो नोङो बयखौबो महान आरो बोलोगोरा खालामनो हागौ जोंनि इसोर दा जोङो नोंखौ साबायस होनो आरो नोंनि महिमा गोनांखौ नामखौ बाख्नायो बाइबेला जोंनो खिन्थादों गासैबो गोनां गेदेर जानाया गासैबो धोन सम्पति फैनाया बेयो इसोरनिफ्राय होननानै बुंदों जोङो गोबां समाव जोङो सानफ्लांनो हागौ आङो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों गोबां मावख्रुबनायनि गेजेरजोंसो आं गोबां आबादखौ बुथुमनो हादों जोङो सानफ्लांनो हागौ नाथाय गोबां आबादखौ बुथुमनो थाखाय मावनो थाखाय नोंनो सोर मोजां देहा होदों बेबायदिनो फोनायनि उनाव गायनायनि उनाव मोजां दिन बोथोर अखाफोर होनायनि गेजेरजों नोंनि आबादनि फिथाइफोरखौ सोर खालामनानै होदों बे गासैबो इसोरनि आखायाव जोङो साननो हागौ जोङो गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों आं फरायनानै दिनै साक्सेस जाबाय आं साकरि मोननो हादों आंनि नाजानायजों जों साननो हागौ नाथाय बेबादि नङा गोबां बुजिनो हानाय गियानखौ नोंनो सोर होदों इसोरा होदों खस्थ' खालामनानै फरायनो हानाय गुनखौ नोंनो सोर होदों इसोरासो होदों अब्लालाय जों इसोरनि बोर आशीर्बाद होनायखौ लानानैसो जों साक्सेस जादों आरो साकरि बाकरिफोरखौ जों मोननो हादों अब्ला बे गासैबो इसोरनिनो अननाय इसोरनिनो दान होनाय बिनिखायनो बाइबेला बुंदों इसोरनि दान होनाया बेबादि जायखौ जों बिजिरनो हाया जायखौ जोङो जोंनि खुगाजों बुंनानै फोजोबनो हाया बाइबेला जोंनो बेखौहाय मिथिहोनाय जादों दा बेनिखायनो गासै गोनां गेदेर जानाय धोन सम्पति फैनाय बे गासैबो इसोरनिफ्राय दा बेनिखायनो दिनैनि दिनाव अब्ला जोङो सिन्था खालामदिनि जों लाइमोनफ्राबो मा बिसयखौ लानानै जोंलाय इसोरखौ हामबाय होनो हायो दिनैनि दिनाव जों लाइमोनफ्रा जिथु दिनैनि दिना लाइमोनफोरनि थाखाय इसोरखौ हामबाय होनायनि सान जों लाइमोनफ्रा मा बिसयनि थाखाय आरो माखौ लानानै जोङो दिनै इसोरखौ हामबाय होनो नांगौ दिनै लाइमोनफोराबो जोङो इसोरखौ हामबाय होनो गोनां गोबां बिसयफोर दङ दिनै इसोरा जोंखौ ओरैबायदि अनदों जोङो स्कुलाव थांनो थाखाय जोंनोहाय मोजां देहा होदों सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मेलेम होदों जायखौ फरायनानै जों मखस्थ' खालामनो हादों जायखौ जों एग्जाम लिरनानै जों गोबां मार्क स्कर खालामनो हादों जाय इसोरनि होनाय गियानखौ लानानै जों मोजां एग्जामखौ पास खालामनो हादों जोंनि सोलोंथाइखौ जोङो साक्सेस खालामनो हादों बिनि उनाव थांनानै थानायनि थाखाय बबेबा मोनसे खामानिखौ जों मावनो थाखाय खाबु मोनदों अब्ला बे बिसयनि थाखाय जों लाइमोनफ्राबो इसोरखौ हामबाय होनो गोनां गैया खोमा निस्सय आं दङ होननानै सानदों दा बेनिखायनो जों लाइमोनफ्राबो बे बिसयफोरखौ गोसोखांनानै जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ आरो इसोरादि दिनै जोंखौ एसेग्राब अनबाय एसेग्राब बियो गावनि रैखाथिजों जोंखौ खांबोबाय जोंनि नांगौफोरखौ होबाय जोंनो मोजां पजिशनफोरखौ होबाय अब्ला दिनै बे बिसयफोरखौ लानानै आं मा होनानै दिनै इसोरखौ हामबाय होनो आंलाय मा होनानै माब्रै आंलाय दिनैहाय इसोरखौ हामबाय होनो बेबायदि कुइसनाबो जोंनियावहाय सफैयो मानोना आङो सिगांनि बेकग्राउन्डफोरखौ बा सिगांनि थासारिफोरखौ नायोब्ला मोनदांदों आङो सासे जगैन'मोन नाथाय आं मोनसे लेभेलाव फैबाय जोंनि न'खरा मोनसे गैयै कन्डिसनावमोन नाथाय जोंनि न'खरफ्रा दिनै दाखांजाबाय गोबां इसोरनि बोर आशीर्बाद मोनबोबाय अब्ला दिनै बे इसोरनि अननायखौ लानानै मा बिसय होनानै जोंलाय इसोरखौ हामबाय होनो हायो दा बेनिखायनो बै समावहाय डेभिड राजायाबो कनफिउज जादों जेब्ला जोङो गितफोरनि लिरनाय नाम्बार 116 फरायगोन इसोरा आंखौ एसेग्राब अनबाय बिनि बदल आं इसोरनो मा होफिननो हागौ डेभिडआ सासे राजामोन थाखा फैसानि बिहा आंखाल गैयामोन धोन सम्पतिनि बिहा आंखाल गैयामोन जिब जुनारनि बिहा आंखाल गैयामोन
हा हुनि बिहा आंखाल गैयामोन सासे राजा जानायखाय इजराइलफोरनि राजा जानायखाय गासैबो बिसया गासैबो दोहोन सम्पथिया सना रुफाफ्रा बिनियाव दङमोन बिखौ होनानैथ' बियो इसोरखौ हामबाय होनो हायो नाथाय बिखौ होनायनि गेजेरजोंबो आंदि इसोरनि अननायखौ सुख'नो हागोन बे नङा बेखौ मोनदांदों डेभिड राजाया जायनि जाहोनाव डेभिडनि लाइफ हिस्ट्रिखौ जोङो सर्टकाटै बुङोब्ला जों बेबायदि मोननो हायो डेभिडना सासे जेब्ला बियो राजा पजिशनाव फैदों बिनि सिगां बियो सासे सामान्य नेहात बियो सासे सुबुंमोन जायखौ लावखार होननानै दिनै बाइबेला जोंनो मिथिहोदों आरो बे लावखार मानसिया राजा पजिशनाव फैनाया ओरैबायदि मोनसे असम्भब खिन्थु बै समावहाय इसोरा बेबायदि सासे नेहात आरो लावखार गथ'खौबो इजराइलफोरखौ सासन खालामनो थाखाय डेभिडनो राजा बिबानखौ होदों आरो राजा जानायनि सिगाङावबो समयसा फैदों सल राजाया मोनदांदों जेसे दिन डेभिडआ थागोन आंनि फिसाया राजा जानो थाखाय खाबु मोननाय नङा आं बेखौ स्टार्टगोन होसोबायदों थुंग्रि लानानै गावनि सान्थ्रिफोरखौ लानानै नागिरबायदों जायनि जाहोनाव डेभिडआ गावनि मोनसे जिबनखौ लानानै खोमसि दरसि हाग्रायाव खारनानै थाहैनो नांदों गोथौ हाग्राबारियाव बियो खारनानै थाहैनो नांदों जि समाव लाइटनि कारेन्टनि जेबो फेसिलिटि गैया मोनसे गिथावथाव मोनसे हाजोनि दन्दराव थाहैनानै बियो खाखोमाहैनो गोनां जादों बेबायदि समावबो इसोरा बिखौ रैखा खालामदों आरो जेब्ला जोङो बे गितफोरनिनो लिरनाय नाम्बार 16निफ्राय जोङो 1निफ्राय फरायबोगोन बेयाव डेभिडनि माखासे इसोरनिफ्राय रैखाथि मोननाय बिसयफोरखौ जोङो मोननो हायो बेयाव डेभिडआ बेबायदि गावनि मेथाइनि गेजेरजों फोरमायदों आङो थैनायनि दुदुंजों खाख्रबजानोसैमोन आङो निदान आरो दुखुआव गोग्लैबायमोन आरो बिनि उनाव बुंबावदों आङो गोब्राबथार दुखुआव दङमोन मानोना नों फोरबु आंखौ थैनायनिफ्राय सख'बाय जेब्ला आङो निदानाव दङमोन आङो इसोरखौ गाबज्रिदों फोरबु आं नोंखौ खावलायो नोङो आंखौ रैखा खालाम गोबां समावहाय बियो राजा जाखांनायनि उनावबो जेंना जेंसि खैफोद आफोदावहाय इसोरनिफ्राय रैखाथिखौ बियो मोननो हादों दा बेनिखायनो इसोरनि अननाया डेभिडनि सायाव ओरैबायदि जायखौ बुंस'नो हाया जायखौ बिजिरस'नो हाया बेखौ डेभिडआबो बुंस'नो हायाखै बिजिरस'नो हायाखै बेनिखायनो डेभिडआ बुंदों इसोरा आंनि सायाव एसेग्राब अनबाय एसेग्राब गाहामखौ मावबाय बिनि बदल आंलाय मा होफिननो हाबावनाय कुइसन खालामदों दा जायखिजाया मानो दिनै इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय डेभिडखौल' अनदों बेबायदि नङा जोङो सिगांनि समाव मोनसे गाहाय थासारियाव दङमोन जोंखौ गोजौ थासारियाव लाबोबाय बिनि थाखाय जोङो इसोरखौ धन्यबाद होनांगौ आरो बिनि गेजेरजों जोङो दिनैनि दिनावहाय जोङो जेबो बिनोहाय होनो हायाब्लाबो जोंनिफ्राय माबा मोनसे दिनैनि दिनावहाय जोङो हामबाय होनायनि गेजेरजों दान होनायनि गेजेरजों जोङो इसोरखौ जोङो हामबाय होनो हायो मानोना डेभिडआबो मोनदांदों गासै दोहोन सम्पथिफ्रा इसोरनिफ्रायनो फैनाय नाथाय इसोरनिफ्राय बे मोननाय दोहोन सम्पथिनिफ्रायनो बेखौ लानानैनो दिनै जों इसोरखौ जोङो हामबाय होनो हायो मानोना बाइबेला बुंदों ओंखारलांनाय टेस्ट अयदानि 15 फनाव आंखौ खुलुमनायाव रावबो आखाइ गोजा दाफै दिनैनि दिनाव रावबो आखाइ गोजा फैयाखै आं सानदों आरो लोगोसे हुदा बिजाबनि लिरनाय 16 अयदाय 17 फनाव बुंदों इसोरा नोंसोरनो जि बोर आशीर्बादखौ होबाय बेनिफ्रायनो दानखौ इसोरनो लाबोदो होननानै बुंदों बेनिफ्रायनो दानखौ लाबोनानै इसोरखौ हामबाय होदो दिनै बेबायदि दानखौहाय दिनै इसोरनि बोसोरखौ मिथिनायखाय इसोरनि बाथ्राखौ मिथिनायखाय दिनै जोंनि मण्डलिनि फोथायारिफ्रा दिनैनि बे लाइमोनफोरनि हामबाय होनाय फारिलाइ खालामनायाव बयबो दान होनानै आबादफोर होनानै मैगं थाइगंफोर होनानै इसोरखौ हामबाय होबाय निश्चय इसोरा बेयावबो सन्तुष्ट दं गोजोननाय दङ रंजानाय दङ जाय बिसयखौ लानानै दिनै इसोरखौ हामबाय होदों दा बेनिखायनो जोङो इसोरखौ हामबाय होनाया जोङो इसोरनिफ्राय बोर आशीर्बादखौ मोननायनिफ्रायनो जोङो इसोरखौ हामबाय होनो हायो सोरबाया साख्रि बाख्रि मावनो इसोरनिफ्राय बोर मोनबाय बेनिफ्रायनो इसोरनो दान होबाय इसोरखौ हामबाय होबाय सोरबाया बिजनेस खालामो बिजनेस खालामनो हानाय बोरखौ इसोरा होबाय बेनिफ्रायनो दानखौ होबाय सोरबाया आबाद मावनो हानायनि मोनसे केपासिटिखौ इसोरा होबाय बेनिफ्रायनो बियो दानखौ होबाय सोरनोबा बेबायदिनो जिब जुनार फिसिनो हानाय मोनसे केपासिटिखौ इसोरा होबाय बेनिफ्रायनो दानखौ होबाय
बिभिन्न जाय पजिशनखौ इसोरा जोंनि न'खराव होबाय जोंनि थांनानै थानाय मोनसे जिबनावहाय लाबोबाय बेनिफ्रायनो जोङो इसोरखौहाय दान होनानै जोङो इसोरखौ हामबाय होनांगौ नाथाय दिनैनि दिनावहाय जोङो सिन्था खालामनि एसे इसोरा दि जोंनि थाखाय एसे ग्राब गाहामखौ मावबाय बिनि बदल जोङो बिनो होफिननांगौआ माबायदि जागोन आरो दिनैनि बे लाइमोनफोरनि हामबाय होनाय सानावहाय जोङो सिन्था खालामनि जों लाइमोनफ्रा इसोरनोहाय मा होनानै दिनै जों इसोरखौ हामबाय होनो हायो दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा जोंखौ हेफाजाब खालामबाय जोंनि बे लाइमोनफोरनि फारिलाइयावबो दान होनानै बाहागो लाफाबाय जों बिथांमोनखौ हामबाय होनो गोनां नाथाय दिनैनि दिना लाइमोनफोरनि इसोरखौ हामबाय होनाय सान बे साननि गेजेरजों आं सासे लाइमोन जानानै आङो इसोरखौ मा होनानै दिनै हामबाय होनो जोंनियाव मोनसे कुइसन सिखाङो जों लाइमोनफ्राथ' माथो जोंथ' दाबोनो स्टुडेन्टसो जोंनियाव जेबो इनकामफ्रानो गैया थांना थानायनि राहायाखौ जों मोनथ'वाखै मानोना जोङो कन्टिनिउवासआव जोङो दङ दा बेनिखायनो आङो बेबायदिसो बुंनो हास्थायदों जाय बेक्तिया बेबायदिनो सोलोंथाइ लानायफ्राव साक्सेस जाबाय माबा मोनसे लाइमोन समावनो थांनानै थानायनि राहाफोरखौ मोनबाय बे बोर आशीर्बादनिफ्रायनो इसोरनो दानखौ होनांगोन आरो बेबायदि जोंनि लाइमोनफ्राबो गोबां समावहाय गोबां रोखोमनि प्रिपेयारफोर खालामनायनि गेजेरजों जोङो इसोरनो दान होनो हायो आरो लोगोसे जोंनि बिमा बिफायाबो जोंनि फिसाफोरखौहाय जोङो मदद खालामनांगोन जों फिसाफ्राथ' जेबो इनकाम गैयिफ्राय जोङो बिमा बिफानावसो दिनैहाय थेंक्स गिभिं दं आंनोहाय फैसा हरदो दानहैनायसै जों बियो आरोखि दासिमबो जोङो बिमा बिफानि आन्दारावनो दङ दा बेनिखायनो जुदि जोङो बिमा बिफानि आन्दाराव दङब्ला अब्ला नेक्स्ट टाइमावहाय जोङो ओरैबायदि बिमा बिफा जानानै फिसाफोरनि थाखाय जों एसे सिन्था खालामबाव दिनै दाखालि आं ब्रिनियासनि बिमाखौ सोंदों आरो ब्रिनियासनि नामावहाय दाउ दोननाय दंना गैया दङ होननानै बुंदों अब्लालाय ब्रिनियासनि नामावहाय हामबाय होनाय सानावहाय हैदो मासे होननानै बुंदों आरो दा बेनिखायनो जोङो फैगोन बोसोरफ्राव बा इयुननि समफ्रावहाय जोंनि न'खरफ्राव गथ' गथायफोर दङ जाय गथ'फ्रा दासिमबो खामायनो रोङा बिसोरनि थाखाय जों बिमा बिफायानो सिन्था खालामनि जोंनि 37टा न'खरफ्राव निस्सय आं सानो बयनिबो न'खराव सोरनिबा न'खराव सासे गथ' दं सोरनिबा न'खराव हयथ' सानैसो दङ सानडे स्कुल एनरलमेन्टआ बेसेबां 23 बे 23 जन मानसिफोरनिफ्राय जोंनि बिमा बिफाया फैगोन बोसोरावहाय इयुथ थेंक्स गिभिंआवहाय आंनि फिसानि नामाव दाउ मासे दोनना होनायसै आं बेखौ लानानै इसोरखौ हामबाय होनदोंसै 23टा दाउ फैयो आरो 23खौहाय जोङो केजि हिसाबाव लाबोयोब्ला बेखौ एसे 350 खरि जों माबा खालामोब्ला इनटु खालामोब्ला बेसेबां जायो बिनि एन्सारखौ जोङो सेक्रेटारिया एसे फाखा जासिगोन आरो आं बेखौ बांद्राय हानाय नंला दा जायखिजाया मानो एसे बांसिन जागोन आरो दा बेनिखायनो जों बिमा बिफाफ्रानो जोङो होनायनि गेजेरजों गोबां बोर आशीर्बादखौ मोनबोनायनि एक्सपिरियेन्स दंखायोब्ला जोङो बेखौबो खालामनानै जोङो फिसाफोरनो दिन्थिनि आरो जोङो फिसाफोरनो बेखौ जोङो फोरोंबावनि जाहाथे नेक्स्टआवहाय दाउ मासे फुसिना होनायनि गेजेरजों दैखौहरो फिसाफोरनोहाय निस्सय जोंनि इयुथ कमिटियाबो एसे हेफाजाब जागोन आं बेबायदि खावलायदों आरो दा बेबायदिनो जोङो इसोरनोहाय गोबां रोखोम दान होनायनि गेजेरजों गोबां बोर आशीर्बादफोरखौ जोङो इसोरनिफ्राय मोननो हायो जेब्ला जोंनि पेरेन्टनि थेंक्स गिभिं डे प्रग्रामा जादोंमोन बे समावहाय जोंनि नाम्बार 1 बालाफारानि हिस्ट्रिखौ जोंनि मान गोनां पास्टरा बेखेवनानै खिन्थादों मानो जों बेखौहाय खालामनो गोनां जादों जोंनि न'खरफ्रा माबादिमोन जोङो माबायदि जोङो इसोरखौ खुलुमदोंमोन जोंनोहाय खिन्थादों जायखौ जोङो पिक्सारफोरखौ नाहरोब्ला दिनैनि बे मोनसे पिक्सारजों बे बिराद फाराग दङसै आरो बिराद फाराग दङसै मोनसे जौगानाय मोनसे स्टेजाव मोनसे लेभेलाव सफैबाय दा बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों आं बेबायदिसो बुंनो हास्थायदों जोङो इसोरखौ हामबाय होनायनि गेजेरजों दान होनायनि गेजेरजों 110 होनायनि गेजेरजों जों इसोरनिफ्राय जोबनो गैयै बोर आशीर्बादखौ मोनफिनोब्ला अब्ला जों लाइमोनफ्रा जों फिसाफ्रा जों सिन्था खालामहरदिनि जोंनि बिमा बिफाया दान होबोनायनि गेजेरजों जोंनि बिमा बिफाया 110 होबोनायनि गेजेरजों जोंनि बिमा बिफाया थेंक्स गिभिं डे होबोनायनि गेजेरजों दिनै बेबायदि मोनसे स्टेजाव फैबाय अब्ला दानि यां जेनेरेसनफ्रा जों सिन्था खालामहरनि जोंबो बिमा बिफानि बे आखल आखुखौ जों लायोब्ला जोंबो दान होनो सोलोङोब्ला जोंबो 110 होनायाव मुखुमै जों बाहागो लानो हास्थायोब्ला जोङो 110 होनो जोङो सोलोङोब्ला जोंबो दानि जि मोनसे लेभेलाव दङ बै मोनसे गोजौसिन लेभेलाव जोङो सहैनो हागोन जों लाइमोनफ्रा बेखौ सिन्था खालामनि आरो ना जों बेखौ सिन्था खालामनि आरो जों लाइमोनफ्रा
बेखौबो जोङो सिन्था खालामनि दान होनायनि गेजेरजों जोङो बोर आशीर्बाद मोनोब्ला जों लाइमोनफोरहा फिउचार दङ जोंनि फिउचारा ब्राइट जानांगौ जोंनि फिउचारा मोनसे फ्रुटफुल लाइफ दाखांजानाय जानांगौ जोङो सोलोंथायाव जों साक्सेस जानांगौ जोंनि केरियारखौ जों दाखांनो हानांगौ सोलोंथाया जोबखांनायनि उनावहाय थांनानै थानायनि थाखाय जों मोनसे पजिशनाव जोङो सहैथारनांगौ अब्ला जोङो बे बोर आशीर्बादखौ लानानैसो बै पजिशनाव सहैगोनखाय जोङो बेफोरबायदि बाहागो लानायाव जों लाइमोनफ्राबो जों गोसो होनि जोंनि बिमा बिफाफोरखौ जों फल' खालामनि जोङो नायनि जोङो सोलोंनि जोंबो दान होनो सोलोंनि जोंबो हामबाय होनाय सानावहाय माबा मोनसे दोनना लानायनि गेजेरजों जोङो इसोरखौ हामबाय होनो थाखाय जोंबो फल' खालामनि जाहाथे इसोरनि बोर आशीर्बादखौ मोननानै जोंबो फिउचाराव दाखांजानायखौ मोननो हायो जेब्ला जोङो 19th सेन्चुरिनि बाथ्राफोरखौ एसे गोसोखांबावो जोङो मोननो हायो जोंनि ओनसोलफ्रा गोग्लैसोनाय मोनसे ओनसोलमोन जोंनि गामिफ्रा मोनसे गोग्लैसोनायमोन जोंनि न'खरफ्रा मोनसे गोग्लैसोनायमोन जोंनि गिर्जा इसोरखौ खुलुमग्रा न'फ्रा गोग्लैसोनायमोन फिसा फिसामोन नाथाय दिनैनि बे स्टेजआवहाय दिनैनि बे मोनसे जुगावहाय जोंनि मण्डलिफ्रा माबोरै जौगाबोखो माबोरै एसेबां दाखांबोजाखो जोंनि न'खरफ्रा माबोरै एसेबां डेभेलप जाबोखो जों बेखौ सिन्था खालामनि जों लाइमोनफ्राबो औ जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनो खोन्थादों दान होनायनि गेजेरजों 110 होनायनि गेजेरजों हामबाय होनाय फारिलाइफोरनि गेजेरजों जों बे आशीर्बादखौ मोननायखाय जों जौगानो हादों अब्ला जों बेखौ गोसोखांनानै बेखौ मिथिनानै जोंनि गोसोआव लानानै जों फल' खालामनि जाहाथे जोंनि फिउचाराबो दाखांहैजायो जाहाथे जोंनि फिउचारा ब्राइट जायो जोंनि केरियार दाखांनाया मोनसे साक्सेसफुल महराव फैयो जोंबो मोनसे पजिशनाव सहैनानै मोनसे मोजां लाइफ सेटेलमेन्ट जों खालामनो हायो जों बे बिषयखौ जों लाइमोनफ्रा सिन्था खालामनानै एप्लाइ खालामनो थाखाय जों सेस्था खालामनि बेनिखायनो दिनैनि बे लाइमोनफोरनि हामबाय होनाय बे सानावहाय बेनिखायनो आं बयबो बे मण्डलिनि बिमा बिफाफोर आरो जोंनि लाइमोनफोरखौ खावलायनो इस्सा जादों जोङो हामबाय होनायनि गेजेरजों गोबां बोर आशीर्बाद मोनो इसोरनो दान होनायनि गेजेरजों जों गोबां बोर आशीर्बाद मोनो नोङो होग्रा जा नोंहा बांलांगोन नोङो बांसिन नारसो हो नोङो उसिग्लायजासे सुनानै होफिनगोन नोङो हो जोबलांनाय नङा बाइबेलफोरनि गेजेरजों गोबां सिरिफोरनि गेजेरजों इसोरा प्रमिस खालामदों बेखौहाय जों मावोब्ला बियो स्टेप बाय स्टेप बियो जोंनि जिबनावहाय बोर आशीर्बादखौ लाबोफिनो बिनिखायनो फै जोङो बेबायदि फारिलाइफोरखौ जोङो गोसो होनानै जोङो फालिनि आरो बेबायदि दान होनायफोरनि गेजेरजों जोङो फिउचाराव आरोबाव इसोरनि बोर आशीर्बादखौ जोंनि जिबनावहाय जोङो नेनानै थाबावदिनि आरोबाव जोङो बांसिनै जौगानो हागोन हामबायसै दिनैनि बे लाइमोनफोरनि हामबाय होनाय सानावहाय आङो इसोरनि रावखौ बुंनानै बेयावनो दोनबाय खोथाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनि जिबनावहाय इसोरा गेदेर बोर लाबोथोंसै हामबायसै